दिनै सोलायनायनि सुबुं गौमा लादों तामुलपुरनि सौरागुरियाव बे तामुलपुर साब डिभिजननि मोनबा समस्तिखौ लानानै बेवहाय सुबुं गौमा लानाय जादों। बे सोलायनायनि सुबुं गौमायाव 35,000निबो बांसिन बेवहाय बाहागो लादों आरो थिग बेबायदिनो जोङो सुक्लाय सेरफांनिफ्रायबो बाहागो लादों आरो बे बाहागो लानायखौ नुनानै बयबो UPPL दोलोखौ सापर्ट खालामदों बिनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय इलेक्सनाव बे मोनबा समस्तियाबो तामुलपुरनिफ्राय UPPLनि बिजाथिफ्रा देरहाजोबगोन आरो थिग बेबायदिनो जोंनि सुक्लाय सेरफां समस्तियाबो दिनैनि तारिखआव देरहानाया रोखा जानानै फैबाय। बेसेबांसो भटआव नोंथाङा देरहासार जानो हागोन? आं दिनैनि तारिखआव बुंनो नागिरो 26,000निबो बांसिन भट लानानै जोंनि सुक्लाय सेरफां समस्तियाव जों देरहागोन UPPL दोलोआ। नोंथाङा देरहासार जायोबा गिबि खामानि हिसाबै बबेखौ मावगोन ना? जोंनि सुक्लाय सेरफाङाव देरहाखांनायनि उनाव आङो जोंनि प्रथम खामानियानो जागोन बर' होनना बर'खौ सम मर्यादा सम उन्नयन सम बिकासजों लोगोसे जोङो फोजोबस्रांगोन आरो बिनि अनगायैबो जोङो निबनुवा समस्याखौ फोजोबनो थाखाय आखायाव लादों आरो बिनि अनगायैबो जोङो महिलाफोरखौ जौगाखांहोनो थाखाय आबादारिफोरखौ जौगाखांहोनो थाखाय एग्रिकालचार बा इरिगेसन लाइनाव बिभिन्न सेक्टराव जोङो जौगाहोनो थाखाय थिक थाक खालामनानै लानाय जादों आरो जोङो देरहाखाङोब्ला बैफोर खामानिखौ सोर बिथिं साइडजोंनाय अलराउन्ड डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जोङो देरहाखांनायनि उनाव 100% खोथा होनो हायो बेखिनि खामानिखौ मावगोन होननानै। बेवहाय जोङो सुक्लाय सेरफांनिफ्राय 8,000निबो बारा सुबुङा बेवहाय बाहागो लादों। बाइकआनो 2,000नि बारा बाइक जोंनि सुक्लाय सेरफांनिफ्राय बाहागो लादों। DI लादों, बास लादों आरो टेम्प' लादों। बेबायदिनो गोबां माने मानसिया बेवहाय बाहागो लानानै माने जोंजों UPPL नैबे सुबुं गौमायाव बाहागो लाफैदों। बेयो सालानि जिथु ना जेरैबायदि लाबोनानै जाफायो थिग बेबायदिनो गुबुन जोंनि सुक्लाय सेरफांनिफ्राय गुबुन माने समस्तिनि मानसिखौ लानाय बेयाव सुबुं गौमा देखायफैदों आरो बिनि अनगायैबो BTRनि बाहेरायाव थानाय मानसिफोरखौ 22 खान माने बास आरो टेम्प' 20 खान मानसि लानानै बेवहाय सुबुं गौमा देखायफैदों सुक्लाय सेरफाङाव। बेबायदि मानसि गुबुननिफ्राय लाना फैनाया जोंखौ सापर्ट खालामगोन जानो भट होनो मोनगोन जानो बेवहायनो रोखा जे बिथाङा जेनगोन आरो बिथाङा जे जेननाया खाथां जों जे देरहागोन आरो बिथाङा ओरैबायदिबो बानायदो जोंनि UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरखौ दाबि धमकि होनाय सिलाइ पिस्तल देखायनाय बियो जे जेनगोन रोखा बेनिखायनो बेबायदि पिस्तल देखायनाय आरो जोंनि कर्मिफोरखौ दाबि धमकि होनाय बेबायदि देखायगासिनो दङ आरो ओंखायनो दिनैनि तारिखआव सुक्लाय सेरफाङा रोखा जानानै फैदों। गुबुन GSP बा BJPनि केन्डिडेटआथ' फेक्टर नङा जों जे बिथांमोनजों माने देरहानो थांगासिनो दङ बिनिखायनो बिथांनि खर'आव बेबायदि माने मेलेमाव बेबायदि माने माबा जायाखै बिनियाव माने साननाया फैखांदों ओंखायनो बिथांनि जि माने साननाय बे सिमाङा मोगथाङाव एबार जानाय नङा जेरैखि जाया बियो जेनगोन एबार रायजोफोरा UPPLजों सापर्ट होदों आरो बियो जों UPPL माने सुक्लाय सेरफाङाव देरहानाया रोखा जानानै 100% रोखा दिनैनि तारिखआव। दिनैनि जिखिनि जोंनि UPPLनि दैदेननायाव तामुलपुर जिल्लानि दैदेननायाव जे मोनबा समस्ति तामुलपुर जिल्लानि सिङाव दङ बे मोनबा समस्तिनिफ्राय जे जोङो जोंनि जिखिनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो सोलायनायनि मोनसे रेलि खालामदों जोङो बे रेलियानो मोनसे प्रमान जाबाय जे तामुलपुरनि मोनबा समस्तियाव जोङो मोनबायावबो UPPL हान्जानि बिजाथिया देरहागोन आरो फैबाय थानाय समाव जोङो BTRनि सरकार दानायाव जों मोनसे मैखोम माने गोहोम बाहागो लानो हागोन होननानै आं आसा खालामो। दिनैनि बे सुबुं माने सोलायनायनि जिथु माने रेलि माने बे रेलियावहाय गेदारिंआव जोंनिफ्राय 4,500निबो बांसिन सुबुङा रायजो राजाया दिनै बाहागो लाफैदों आरो दिनैयो माने जोंनि 26 नं दरंगालि समस्तियाव BPMनिबो मोनसे प्रग्राम लादों माने मा होनो आइजोफोरखौ लानानै मोनसे सांग्रां मेल लादों बिथांमोना
अब्लाबो माने बिथांमोननि जिखिनि माने खावलायदों रायजो राजाया बिसोरनि खावलायनायखौ नेवसिनानै फैदों थेवबो जोंनिफ्राय माने 4,500निबो बांसिन सुबुङा रायजो राजाया जोंनि दिनैनि बाहागो लाफैदों। नोंथाङा बेसेबांसो भटआव देरहासार जानो हागौ? आङो जोंनि 26 नं दरंगाजुलि समस्थियावहाय बिजेपिनिबो बिजाथि दङ, बिपिएफनि थाबाय आरो जोंनि इउपिपिएलनि थाबाय। गुबुन गुबुन बिजाथि दंब्लाबो जोंनि जिखिनि माने दरंगाजुलि समस्थिया फैबाय थानाय बिसायख'थियावहाय आखान्थिथामारि कन्टेस्ट जागोन माने ट्रिएंगल कन्टेस्ट जागोन। बे कन्टेस्टनि गेजेरजों आं 18निफ्राय 22,000 भट मोननानै देरहागोन होननानै आं आसा खालामनानै दङ। गिबि खामानि हिसाबै नोंस्रा बे खामानिखौ आखायाव लागोन होनना सानो? जोंनि जिखिनि 26 नं दरंगाजुलि समस्थिया थांनाय 17था बोसोराव बिपिएफआ जिखिनि सलायबाय बे सलायनायावहाय गुबुन समस्थिफ्रा जेरै जौगादों 26 नं दरंगाजुलि समस्थिया बेबायदि जौगायाखै। जोङो फैबाय थानाय समाव सरकार दानायनि उनावहाय बिसेसके जोङो मेडिकेल फेसिलिटि जायखौ जों माने रायजो राजानि थाखाय जोङो देहानि सावस्रिनि बिफानाव जों मोजां खामानि मावगोन। बिनि उनावहाय जोङो सोलोंथाइनि बिफान जेरै जोङो फरायसालियावहाय जोंनिया फोरोंगिरि गैया आरो माने सरकारि माने फरायसालियाव फोरोंगिरिया फारसेथिंजाय जोंनि जिखिनि माने भेन्सार स्कुलफोर दङ बिथांमोननि प्रभिन्सियेलाइज जासिगोन बिटिआर एकर्डनि माने गेजेरजों। दा बेफोरबायदि जोङो सोलोंथाइनि खेथ्रआव देहानि खेथ्रआवहाय फारसेथिं जोंनि आबादारिनि माने जायफोर माने आबाद माबारि दङ बिथांमोननि जोङो थोजासे बिबाननि जोंनो सरकार थांनाय समाव होआखै आरो बेखौ जों मावगोन। बिनि बादैबो जोङो दिनै जोंनि जायफोर लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जोंनि बिटिआर ओनसोलनि बा आंनि 26 नं दरंगाजुलि समस्थियावबो जायफोर माने सोलोंथाइ लानाय सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गोबां माने जब गैयिनि थाखाय बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव थांनानै खामानि मावहैनो गोनां जादों बिथांमोननि थाखायबो जों माखासे पलिसि लानानै मावगोन आरो बिसेसके माने 26 नं दरंगाजुलि समस्थिनिफ्रायबो जों एक्सट्रायै पलिसि लानानै खामानि मावगोन। नैबे समाव जे इमानुएल मोसाहारि बिथाङा जे बिजेपिआव हाबगोन होनना बुंदों, हाबोब्ला माबाफोर प्रभाब गोलैगोन नामा? आङो नैबे थारिखआवहाय इमानुएल मोसाहारिया बिजेपिआव हाबनायनि उनावहाय 26 नं दरंगाजुलि समस्थियाव जोंनि थाखाय माबा मोनसे प्रभाब गोलैगोन होनना आं सानाखै। मानोना बिथाङा जिखिनि समावहाय दिनै 10 बोसोर एमएलए जादोंमोन बिथाङा 6 बोसोर एएम जादोंमोन जोंनि 26 नं दरंगाजुलि समस्थिनिफ्राय बिथाङा जिखिनि मावनांगौमोन बे समाव मावाखिसै। बिथांमोना गावसोरनि न'खरनि थाखायल' मावबाय, जोंनि 26 नं दरंगाजुलि समस्थिनि रायजो राजाफोरनि थाखाय जेबो मावाखिसै आरो बिथांमोना मावनाय मोनबा थांनाय 17था बोसोरावहाय दिनै रायजो राजाया बेबायदि समस्या गोलैनो गोनां जानाय नङामोन। दिनैनि थारिखआवबो जोंनि दरंगाजुलि समस्थियावहाय माने एम्बुलेन्स हाबजायै गामिफोर दङ, लोंनाय दै गैयै गामिफोर दङ जायनि थाखाय रायजो राजाया गोबां खस्थ' मोनदों। नंखायनो बिथाङा जिहेथु बिपिएफआव थानाय समावहाय रायजो राजानि जुदि माखासे सोबख'नाय थगायनाय जादोंब्ला बिथांमोनानो खालामदों आरो नंखायनो बिथाङा बिजेपिआव थांबाबो आंनि थाखाय दिनै 26 नं दरंगाजुलियाव मोनसे बिजेपिआ फेक्टर जागोन होननानै आं सानाखै। পৰিৱৰ্তনৰ নায়ক ইউপিপিএল দলৰ সভাপতি প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া, কিন্তু পৰিৱৰ্তনটো টোটেল ৰাইজে বিচাৰিছে বিটিচি অঞ্চলত। কাৰণ যিটো 17 বছৰত যিটো নেকি দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰৰ একচুৱেলি জেলত আবদ্ধ হৈ আছিল ৰাইজে। তাৰমানে যদিও দুৰ্নীতি ভ্ৰষ্টাচাৰ কৰিছে মাত মাতিব পৰা নাছিল, যিটো নেকি বিপিএফৰ ডমিনেট প্ৰথা। গতিকে ৰাইজ স্বতঃস্ফূৰ্তভাৱে বুজি পাইছে এতিয়া যে ইউপিপিএল চৰকাৰ দল এটা আহিছে আৰু এই ইউপিপিএল দলে চৰকাৰ গঠন কৰিব। আৰু ইউপিপিএল দলত ক'ব গ'লে যিমানবিলাক লিডাৰ আছে প্ৰায় লিডাৰবিলাক জাতীয় সংগঠন কৰা লিডাৰ আৰু প্ৰতিজন লিডাৰে সংগ্ৰামী, প্ৰতিজন লিডাৰেই দুৰ্নীতিক কেতিয়াও আপোচ নকৰে। গতিকে সেইবিলাক বিভিন্ন জনগোষ্ঠী বিভিন্ন ভাষা ভাষীৰ ৰাইজ মানে প্ৰতীয়মান গৈছে যে প্ৰতিটো জনগোষ্ঠীৰে জাতীয় সংগঠনৰ মানে ডাঙৰ ডাঙৰ নেতাবিলাক ইউপিপিএলত মানে জইন কৰিছে। আপোনাৰ যে নাগৰিজুলি সমষ্টিত আপুনি জয় হয় প্ৰথম কামটো আপুনি কোনটো কাম কৰিব বুলি ক'ব পাৰিব? নাগৰিজুলি সমষ্টি অকল বুলি নহয়, বিটিআৰ অঞ্চলতে উন্নয়নৰ কাম হ'ব, সমান্তৰালকৈ মইতো পিছ পৰি নাথাকিম। নাগৰিজুলি অঞ্চলত বিশেষকৈ ৰাস্তা ঘাটৰ একেবাৰে দুৰৱস্থা, শৈক্ষিক ক্ষেত্ৰত পিছপৰা আৰু হেল্থ যিটো স্বাস্থ্য ক্ষেত্ৰত একেবাৰে অৱনতি। যিমানবিলাক তাত সাব চেণ্টাৰ আছে না তাত ডক্টৰ আছে না নাৰ্ছ আছে, যিমান হাইস্কুল আছে তাত না ভাল শিক্ষক যাব পাৰে কাৰণ নদীবিলাকত ব্ৰিজ নাই। ব্ৰিজবিলাক একোটা ব্ৰিজ 3-3 বাৰ উদ্বোধনী কৰা হ'ল, হাগ্ৰামা ডাঙৰীয়া ফিতা কাটিলে কিন্তু সেই ব্ৰিজবিলাক নহ'ল। কিন্তু বিশেষকৈ মই আজিৰ এই আপোনালোকৰ এই যোগেদি মই মেছেজ দিব বিচাৰিছোঁ, হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ যিটো বিপিএফৰ নেতা পালি নেতাবিলাকে এতিয়াও তাৰমানে মিছা প্ৰলোভন দি আছে ৰাইজক। যিটো নেকি আমি জেনেৰেল এৰিয়াবিলাকত আমি শুনিবলৈ পাইছোঁ, যিটো নেকি বিটিআৰ চুক্তিত 7.2 যিটো নেকি ভূমি নীতি সম্পৰ্কীয় যিটো নেকি দফা, সেই দফাটো কোনো বিটিআৰৰ দফা নহয়। অসম চৰকাৰে তাত উল্লেখ আছে সেই চুক্তিত, অসম চৰকাৰে 7.2 পইণ্ট যিটো দফা সেই দফা অনুসৰি অসম চৰকাৰৰ ভূমি নীতি অনুসৰি যিটো নেকি মানে আপোনাৰ নদী ভাঙা মাটি, বিলৰ মাটি,
পৰিত্যক্ত অঞ্চলৰ মাটি সেই মাটিবিলাক সংৰক্ষণ কৰিব। কিন্তু আমি দেখিবলৈ পাৰিছোঁ, লাজ লাগিছে, দুখো লাগিছে, BPFৰ কিছুমান নেতাই, পালি নেতাই অপপ্ৰচাৰ চলাইছে সাধাৰণ ৰাইজৰ মাজত। এনেকুৱা চলাইছে যে 7 পইণ্ট যিটো নেকি 2 দফা, সেই দফাৰ জৰিয়তে নেকি BTR অঞ্চলৰ পৰা অজনজাত লোকক খেদি পঠিওৱা হ'ব। কিন্তু তাত BTRৰ কোনো কথা উল্লেখে নাই। মই স্পষ্টকৈ কৈছোঁ, যদি কোনোবাই দেখাই দিব পাৰে BTR চুক্তিত যদি মানে 7.2 মানে 2 BTR সম্পৰ্কে কিবা উল্লেখ আছে, মই নিশ্চয় হয়তো UPPL দল মই নকৰিম। মই চেলেঞ্জ কৰিছোঁ, মই তাত অসম চৰকাৰে লিখা আছে। গতিকে মই ৰাইজক মানে আহ্বান জনাইছোঁ, এইবিলাক দালাল ৰূপী মানুহৰ কাৰণে 17 বছৰে যিটো নেকি কুম্ভকৰ্ণৰ দৰে ঘৰত বহি বহি টকা পইচা লুটিলে, সেইবিলাক মানুহৰ কথাত মানে আভুৱা নভৰি বা ভুল নগৈ তেওঁলোকে পৰিৱৰ্তনৰ স্বাৰ্থত বা প্ৰমোদ বড়োৰ যিটো নেকি নীতি আদৰ্শ, UPPL দলৰ যিটো নীতি আদৰ্শ, UPPLৰ পৰিবাৰ যিটো নেকি, UPPLৰ যিটো পৰিয়াল, সেই পৰিয়ালৰ যিটো নেকি বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ জাতীয় সংগঠনৰ নেতা আছে, সেই নেতাসকলৰ প্ৰতি আস্থা বিশ্বাস ৰাখি তেওঁলোকে UPPL চৰকাৰক মানে সহযোগ কৰক আৰু জিকাই অনাৰ ক্ষেত্ৰত তেওঁলোকে সহায় সহযোগ কৰক। আজিৰ দিনত কিমান ভোটত জয়লাভ হ'ব বুলি আপুনি ভাবে? নাগৰজুলিত মই মোটামুটি 18 পৰা 20 হাজাৰ মই ভোট পাম। নাগৰজুলিত ভোট কম, বাকীবিলাকে 6 হাজাৰ 7 হাজাৰতে আবদ্ধ থাকিব। আপোনাৰ যি সমষ্টিত, যে নাগৰজুলি সমষ্টিত ৰবীন বালা বিশ্বাস তেখেতক BPFে সমৰ্থন কৰিছে, এইটোত আপোনাৰ তাত কিবা প্ৰভাৱ পৰিব? মোৰ একো প্ৰভাৱ নাই। ৰবীন বালা বিশ্বাসক লৈ মই একো মোৰ মূৰৰ কামৰি নাই। আৰু তাত যিটো নেকি BJPৰ কেণ্ডিডেট আছে ধৰ্মনাৰায়ণ দাস, তেখেতেও তাৰমানে 5 বছৰ ৰাইজে চালে। চেণ্ট্ৰেলত BJP আছিল, ষ্টেটত BJP আছিল, মিলিজুলি চৰকাৰ আছিল দেই। মিলিজুলি চৰকাৰ থাকোঁতেই ধৰ্মনাৰায়ণ দাসে না এজন TLCCৰ মানে অধ্যক্ষ নিযুক্তি দিব পাৰিছে, না VCTCৰ দিব পাৰিছে, একো দিব পৰা নাই, বা ইভেনকি তেখেতে এটা আয়োগৰ দিব পৰা নাই। তেখেতে নিজেই এতিয়া গাই ফুৰিছে যে মই হয়তো দিব পৰা নাই, মানে মোক ওপৰৰ ওপৰত দিয়া নাই, হাগ্ৰামাই মোক হেৰি কৰিছে। কিন্তু মই ক'ব বিচাৰিছোঁ, BJP আৰু BPFটো মিতিৰালী চৰকাৰ আছিল, একেলগতে আছিল। চেণ্ট্ৰেলত BJP, অসমত BJP, ধৰ্মনাৰায়ণৰ কাৰণে BJP চৰকাৰে বা হয়তো হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া হওক বা সৰ্বানন্দ সোণোৱাল ডাঙৰীয়া হওক, কিয় হাগ্ৰামাক মানে পতন নিয়াব নোৱাৰিলে? এজনেই জনপ্ৰতিনিধি। তাৰমানে দেখা গ'ল BTC অঞ্চলত মানে ইয়াতে BJP কৰিও লাভ নাই, কংগ্ৰেছ কৰিও লাভ নাই। ইমান দিনে হয়তো ইয়াতে BPFে চৰকাৰ গঠন কৰিছিলে, দুৰ্নীতি কৰিলে, কিন্তু এইবাৰ পৰিৱৰ্তনৰ ঢেউত UPPL চৰকাৰ ইয়াত হ'ব, ৰাইজে আশ্বস্ত কৰিছে।